गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव नायगिरि साफ्रोमखौबो आं बे समाव वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना आंनि बे थाम्बनेलफोरखौ नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय मानि सायाव दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोनजों आङो रायज्लायनो सानदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आंनि थाम्बनेलाव जे जोंनि बर'फोरनि दैदेनगिरिफोरखौ आङो होनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला थांनाय माखासे सप्तानि सिगां ना नोंथांमोननिसिम जे दैदेनगिरिफोरनि सायावहाय मा रोखोम दैदेनगिरिफोरखौ जों दिनै सायख'नो नांगौ ना, बेफोरनि सायावहाय आं दिनै गोथार बाइबेलनिफ्राय दिनै भिडिअ लानानै फैदोंमोन। नाथाय दायो ना इसोरा जोंनो बा जोंनि बर' हारि बर' जाथिनो ना जोंनो सासे मोजां दैदेनगिरि होनायखाय बे भिडिअखौ आरोबाव नोंथांमोनजों ना रायज्लायनो गोथार बाइबेलनि दुवारै आं दिनै बेखौहाय लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे मिथिनो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बेखौनो मिजिंथिहरदों। आरो बे भिडिअआ आंनि बे भिडिअआव माबा मोनसे राजनितिकनि पलिटिकेलनि बाथ्रा बे जानाय नङा, बेखौ नोंथांमोनजों आं गिबियावनो बुंनानै दोनखाबाय। मानो होननानै बुङोब्ला आंनि बा जोंनि जेसेबांनाखि बर' ख्रिस्टियान बिदा फंबाय ना बिमा बिफा बिब' बिनानावफोर दङ, बयजों लोगोसे आं बे भिडिअनि गेजेरजों गोथार बाइबेलनिफ्राय माखासे बाथ्राफोर आं दिनै शेयार खालामनो सानबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे मोनसे टपिकनि सायावनो नोंथांमोनजों फोरबोनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ आङो दिनै शेयार खालामनो बा रायज्लायनो साननाया दिनै बेनो जे हु सेलेक्ट द लिडार्स ना, दैदेनगिरिफोरखौ सोर सायख'यो, बेखौसो आरोबाव नोंथांमोनजों एसे आं दिनै शेयार खालामनो दिनै सानबावदों। मानोना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोंहा जोंनि बर' जाथि, जोंहा जोंनि बर' हारिखौ ना दैदेननो थाखाय आं सानो बेखौनो इसोरा जोंनो गावजों हामजानाय बा गावनि सायख'नाय सासे मोजां दैदेनगिरिखौ दिनै जोंनो होबावबाय। बेनिखायनो जोङो आफा इसोरखौ दिनै जोङो हामबाय होनो नांगोन बेनि गासै बिथिङावबो। अब्ला फैदो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोङो जोंनि टपिकआव जोङो थांनि जे दैदेनगिरिफोरखौ सोर सायख'यो, सोर सायख'यो, हु सेलेक्ट द लिडार्स, बेनि सायावहाय। अनजाग्राफोर, बाइबेलनि मथेब्ला इसोरानो सायख'बोदों गोदोनिफ्रायनो ना, सोरबा राजाखौ सोरबा दैदेनगिरिखौ बाइबेलनि मथेब्ला इसोरानो दिनै सायख'यो। आरो दिनै बेल' नङा, बाइबेलनि गोजाम रदायाव जेब्ला जोङो फरायो, गोजाम रदायखौ गोथार बाइबेल गोजाम रदायखौ जेब्ला जोङो फरायो, बेयाव दिनै जोङो मोननो हायो इसोरा गावनो सोरबा राजाखौ सोरबा दैदेनगिरिखौ दिनै गावनो डाइरेक्ट इसोरा बै समाव दिनै सायख'बोदों। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरि, आरो दिनै बेल' नङा जे इसोरा सोरबा सासे लिडारखौ बा राजाखौ सायख'यो, बै समावहाय बाइबेलनि माने गोजाम रदायावहाय फरायब्ला दिनै जोङो मोननो हायो माबायदिखौ सायख'बोदों इसोरा। सायावनि महर मुस्रिखौ नायालाबानो गोसोखौसो बांसिन नोजोर होनानै नायनानै इसोरा माने गोजाम रदायावहाय बाइबेलनि गोजाम रदायाव सोरबा राजाखौ सोरबा दैदेनगिरिखौ इसोरा सायख'बोदों आरोखि। सायावनि महर मुस्रिखौ नायालाबानो, सायावनि मद्दा सद्दा दाद जांगिलाफोरखौ नायालाबानो माबायदिखौ नायबोदों इसोरा, माबायदिखौ सायख'बोदों, जाय मानसिनि गोसोआ मोजां हामजा जानाय, जाय मानसिनि गोसोआ अनसुला, बेबायदि मोजां गोसोफोरखौ नोजोर होनानैसो इसोरा गोजाम रदायाव गोथार बाइबेलनि गोजाम रदायाव गोदोनि समावहाय राजाफोरखौ दिनै सायख'बोदों आरोखि। दिनै बाइबेलनिफ्राय बा बाइबेलाव दिनै जोङो फरायोब्ला स्टाडि खालामोब्ला जों दिनै बेनि सोमोन्दै मोननो हायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय सोर बायदिया डिभाइन कलिं बा सोर बायदिया ना
इसोरजों डाइरेक्ट सायख'जानाय दैदेनगिरिफोर राजाफोर बेखौ नोंथांमोननो आङो दिनै माखासे मानसिफोरनि नाम दिनै लानानै फैदों नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय थ' बिथांमोनखौ दिनै जोङो बुंनांगोन बा बिथांमोनखौ दिनै जों मिथिनो हायो बिथांमोना जाहैबाय डिभाइन कलिं सोरगोनिफ्राय इसोरजों लिंहरजानाय दैदेनगिरिफोर आरो राजाफोर बिथांमोना थ' बिथांमोननि नामानो जाहैबाय जेरै मसे ना जोङो इंराजियाव मजेस ओमफ्राय आङो मसे ओमफ्राय सोरबा मुसा मायावबा बिदि होननानै दिनै गाबज्रियो थ' दिनै मसेखौबो इसोरा दिनै गावनो दिनै सायख'दों बै समावहाय सासे दैदेनगिरि हिसाबै बेखौ नोंथांमोना गोथार बाइबेलनिफ्राय फरायब्ला मोननो हागोन बेनो जाहैबाय ओंखारलांनाय 3 बालाबनि 10 सिरियाव दिनै बेखौ मोननो हागोन ओमफ्राय बेल' नङा डेभिडखौबो इसोरा दिनै गावनो दिनै सायख'दों आरोखि ना बेखौ मोननो हागोन गोथार बाइबेलनिफ्राय 1 सामुएल 16 बालाबनि 12निफ्राय 13 सिरिसिम फरायोब्ला डेभिडखौ इसोरा मा रोखोम सायख'दों नोंथांमोना बेखौ दिनै मोननो हागोन आरो ज'शुआखौबो सासे दैदेनगिरि हिसाबै इसोरा बै समाव गावनो सायख'दों थ' बेखौ बाइबेलनिफ्राय फरायब्ला नोंथांमोना मोननो हागोन बिखान बिजाब 27 बालाबनि 18निफ्राय 20 सिरिसिम फरायब्ला नोंथांमोना दिनै बेखौ मोननो हागोन थ' अनसायग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथांमोनखौ जोङो डिभाइन कलिं होननानै जों दिनै मिथिनो मोनो जे इसोरा सोरगोनिफ्राय गावनो बिथांमोनखौ मा दैदेनगिरिफोर राजाफोर दिनै सायख'दों ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव फैदो थ' बे समाव नोंथांमोनजों बे बाथ्राखौनो आं दिनै शेयार खालामनो सानबावबाय दानि बे जोंनि प्रेजेन्ट एरायाव इसोरा माब्रै दैदेनगिरिफोरखौ सायख'यो बेखौसो गुसुं नोंथांमोनजों आरोबाव आङो शेयार खालामनो सानबावबाय that means present era means दानि बे प्रेजेन्ट मुगायाव दानि बे मुगायावहाय इसोरा जोंनि लिडारफोरखौ जोंनि राजाफोरखौ जोंनि दैदेनगिरिफोरखौ माबोरै सायख'यो ना बेखौ दिनै जोङो मिथिथारनांगोन मानोना ख्रिस्टियान हिसाबै आरो जायफ्रा बाइबेल फरायो बिथांमोना मिथिखागौ होननानै आं सानो आरोखि थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफाफोर दायो नायगासिनो दङ बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानदों दिनैनि बे मुगायाव दिनैनि बे प्रेजेन्ट एरायाव इसोरा जोंनि राजाफोरखौ जोंनि लिडारफोरखौ जोंनि दैदेनगिरिफोरखौ बेबायदि सायख'यो बेखौनो आं नोंथांमोननो मिथिहोनो लादों जे God's divine choice and human action बेनि दुवारैसो इसोरा दिनै सायख'यो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मारै God's divine choice and human action मिथिबायना बियो ओरैबायदि जाहैबाय जे इसोरा माने सोरगोनिफ्राय गावनो दिनै सायख'यो सायख'नानै जों सुबुं हारिफोरखौ दिनै खामानि मावहोयो एक्सन खालामहोयो सोर राजाखौ दिनै सायख'नो नांगौ सोर दैदेनगिरिखौ जों दिनै माने सायख'नानै लानो नांगौ दिनै इसोरा दिनै बेबायदि मावो आरोखि जोंनि गोसोआव थानानै सुबुं माहारिनि गोसोआव थानानै इसोरा रायज्लायो बुङो खामानि मावहोयो आरोखि थ' बेनो दिनैनि बे प्रेजेन्ट एरायाव इसोरनि दैदेनगिरिफोरखौ इसोरनि राजाफोरखौ सायख'नाया ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथाङा जानो हागौ देशनि सासे दैदेनगिरिबो बिथाङा जानो हागौ ना मानिबा समाजनि दैदेनगिरिबो बिथाङा जानो हागौ मानिबा ना स्टेटनियानो जाथों सोरबायानो जाथों मोनसे जाथि हारिनियानो जाथों बेबायदि दैदेनगिरिफोरखौ इसोरा दिनै बेबायदिजों दिनै सायख'यो आरोखि लिडारफोरखौ ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर माब्रै इसोरनि सोरगोनिफ्राय सायख'नाय आरो जों सुबुं हारिनि एक्सन खामानि मावनाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेखौ इंराजियाव बुंब्ला एसे साबसिन जायो God's divine choice and human action बेबायदिनो दुवारै इसोरा दिनैनि दैदेनगिरिफोरखौ सायख'यो ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायबाय जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफा बिब' बिनानावफोर दा बेखौनो नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय इसोरा दिनै जोंनि दैदेनगिरिफोरखौ दिनै बेबायदि सायख'यो आरोखि
आरो दिनै बेल' नंबावा जोङो बेखौ मिथिथारनो नांबावगोन आरोखि ना मा रोखोमनो इसोरा मानसिनि गोसोआव थानानै खामानि मावो जाहैबाय ओरैबायदि खामानि मावो सोर राजाखौ सोर लिडारखौ सोर दैदेनगिरिखौ दिनै जोङो सायख'नो नांगौ हनसाख्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना जोंनि साननाय बायदि जानो नागिरा आरोखि आसा खालामो नोंथांमोना बे बाथ्रानि गेजेरजों गाहाम थारैनो मिथिबाय बुजिबाय होननानै आं बेखौनो मिजिंथिहरदों आरो दिनै बेल' नङा आरो जों बेखौ मिथिथारबावनो नांबावगोन ना sometimes God select our leader for his purpose अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर माब्लाबा इसोरा जोंनि राजाफोरखौ जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोंनि लिडारफोरखौ मानि थाखाय सायख'योनो गावनि थांखिनि थाखाय गावनि उद्देश्यनि थाखाय बेखौ सायख'योनो जों दिनै ख्रिस्टियानफ्रा बेखौ मिथिथारनो नांगोन आरोखि इसोरा ना आरो बेल' नंबावा जोंनि सुबुं हारिनि गाहामनि थाखायबो दिनै इसोरा मा खालामोनो राजाफोरखौ सायख'यो जोंनि देशनि मोजांनि थाखायबो दिनै मा इसोरा दिनै सायख'यो आरोखि राजाफोरखौ दैदेनगिरिफोरखौ आरो गावनि उद्देश्य गावनि थांखिखौ जाफुंहोनांगौनि थाखायबो इसोरा दिनै सायख'यो जोंनि दैदेनगिरि बा राजाफोरखौ जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन आरोखि थ' ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बेजों लोगोसे आरोबाव नोंथांमोननिसिम मा गोथार बाइबेलनिफ्राय माखासे बाइबेल सिरिफोर दिनै आङो लानानै फैदों नोंथांमोना आङो फरायनानै खोनासंहोनो खुब गोसो जादों बे भिडिअनि गेजेरजों आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांबावगोन आरो बे बाइबेलाव मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंगोन होननानै मिजिंथिबावदों अब्ला बे समाव गोथार बाइबेलनिफ्राय आङो फरायनानै खोनासंहोनि थ' बेखौ मोननो हागोन रमनि 13 बालाबनि 1 निफ्राय 3 सिरिसिम आं फरायगोन जिसुनि मुङै बाव ओरैबायदि लिरदों हादर बेंग्राफोरखौ साफ्रोमबो मानिनांगौ मानोना इसोरजों फसंजायाब्ला रावबो हादरखौ बेंनो एखथियार मोननो हाया आरो दंनाय हादर बेंग्राफोरखौ इसोरानो फसंदों बेनिखायनो जायहा हादर बेंग्राफोरनि जेंना सिखाङो बियो इसोरनि हुकुमनि जेंना मावो आरो जायफ्रा बेबायदि मावो बिसोरो गाव गावनि सायाव साजाखौ लाबोयो मानोना जायफ्रा मोजांखौ मावो बिसोरो हादां गोराफोरखौ गिया नाथाय जायफ्रा गाज्रिखौ मावो बिसोरो गियो नोङो एखथियाराव थानाय हादर बेंग्राफोरखौ गियालाबा थाबायनो हास्थायोना नोङो गाहामखौ माव अब्लानो नोंसोरो बाख्नाय जागोन थ' जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव बेबायदि लिरदों आरोखि बेवहाय हादर बेंग्रानि सोमोन्दै बुंदों आरो दिनैनि जे जोंनि बर' हारि बर' जाथिनि सायख'जानाय दैदेनगिरि बा राजायाबो दिनै जोंखौ बेंनानै लाखिगोन आरो जोंनि माने बर' जाथि बर' हारिफोरखौ ना गोजौ फारसे जौगानायाव दिनै जोंखौ दैदेनलांगोन बेनिखायनो जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोङो दिनै मानिनो नांगोन आरोखि जेखि दोलोनिफ्राय दिनै फैया मानो जोंनि दैदेनगिरिया जोंनि बर' जाथिनि थाखाय बर' हारिनि थाखाय थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बाइबेल सिरिफोरखौ फरायनानै आङो नोंथांमोननो खोनासंहोबाय बेवहाय मा होननानै बुंदों हादर बेंग्राफोर होननानै बाव लिरजादों नाथाय आं दिनै बेखौ फरायनानै खोनासंहोनायनि खारना बेनो जाहैबाय जोंहा दिनै जोंनि बर' जाथि बर' हारिनि बेंग्राफोरनि सिङावहाय जों दिनै मानिनो बा थानो नांगौ होननानै आं बे बाइबेल सिरिखौ ना बेजों गुसुं सोमोन्दो लाखिनानै नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबाय थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे मिथिबाय मोनदांबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ बेयावनो दोनबाय हामबायसै गोजोन्थों खुलुमबाय